नोंथांमोनखौ नैबे मिसेस नार्जारिनि चेनेलावहाय आरो बराय हरफिनबावनाय थाबाय। दिनैहाय आंहा बड'लेण्डआव फैदोंलाय बिटिआर सिङाव थानाय चिरां डिस्ट्रिक्टआवनो आरो मा होनो IOCL टाउनशिपआव दङ आं दा। ओमफ्राय बेवहाय फैनानै आंहा मोनसे खामानि मोनदों आरो मा होनो फैद' ओरैहाय फैदो खामानि मोनसे मोनदों आंहा माने टाउनशिपनि माखासे बर' आइजोफोरखौ बैसागु मोसानाय फोरोंनांगौनो। आंबो बारा मोजां रोंजोबा होमबाबो फोरोंनाय खामानिखौ मोनदों आरो र' नायसै बे आइजोफोरा बिराद गोबावनि उनावहाय ओंखारबोदोंना जानजिफ्रा माबायदि जानानै दङ नैबे सासे नै नायदो मोसाग्राया मोसाग्राया मोनागुलायबाय ओमफ्राय गैया टाइमावथ' फैखाया रावबो आं मोनथिखागौ बिराद गोबाव नेखानांगोन। नायनोसै र' आं नोंथांमोननो बयनोबो देखायहरजोबगोन दे टाउनशिपनि लेडिसफोरखौ गासिबो बिमा माहारिफोरजोबसो आरो फिसायफोरनो ओंखाम संनानैसो फैगोन बिसोरो। थांगासिनो दं नै एसे मोनाखाबाय। IOCL टाउनशिप खालिगाव BGR डिस्ट्रिक्टआव BGR IOCL टाउनशिप। ओमफ्राय गेवलां बैसागु गेवलां बैसागु बेयाव माने जोंना बर'नि मोनसे मोसानाय आरो रोजाबनाय होदों। दा मोसानायखौ जोङो प्रेक्टिस खालामगासिनो जाथ'वाखै दाबो जास्ट स्टार्टिंसो प्रेक्टिस खालामदों। ओरै नायबावदो नै मोसाग्राफोरा देखायहरदोंसै आब' मा ओंख्रि संना फैखो गुमैनो मा ओंख्रि संना फैखो हादुनजों अमा बेदर संना गारबोबाय नोंहालाय आंनाव जोगोनारजोंसो नोंहालाय माबायदि मोनदों मोसानानै अनलाजों गाम्बारि बिबार सबाय दाउ साम'जों सबायजोंबो दिनै बिराद जाबावबाय आङो मा संना फैदों फिसाइफोरनो फिसाइनो मा संना फैदों अनलाजों दाउजों नाफाम बाथोनबाव थैबायहाय ओमफ्राय नै नैबिसोर जारौ उन्दैसो नै सासे जारौआथ' इउटुब खालामखायो मा नाम खिथाना लादो जेबि फेमिलि नायदो मालाबा मिथिगोन। ओमफ्राय माबे गामिनिमोनथाय जोङो दाउ थायो कारिगावआवनो अरिजिनेल रङियानि आरो ओमफ्राय निमजारौआलाय आङो टाउनशिपआवनो थायो आंबो बिजनिनिमोन ओमफ्राय बरागारियाव हाबा जाहैदों। आच्छा ओमफ्राय दा माबायदि मोनदों मोसानानै दा फार्स्ट नालाय बारा रोङा जादों फैजेनबाय ना जालांदों दे प्रग्रामा जाबाय थाखायो बोसोरे नै सासेबाव मोसाग्राफ्रा मैथा दंबाजों बिनि उनाव संना फैबाय आङो नों सोंनो बावदों मा संना गारबा बिस्रा खिथादों मा बार जोगोनारजों माबा ना मागुरजों आयौ आखायसे गोथावखा ना मागुराव ओमफ्राय नाफाम बाथोन नोंनालाय लावजों अमाजों ना बाथोन नाया सावनाय
मोसागासिनो दं हौवाया दा टिभि माबा नायगासिनो दे दा मोसाखांनानै आराम जाहैदो बोराय बुरै